खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थालायबाय आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम जालांगोन होननानै मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना सनाफोर बाराद्राय मर्निं द्रायबो नंला 9टा जाबाय ओमफ्राय नै फिसाजोआ बाजाराव थांनो ओंखारदों आरोना जोङो दासो उन्दुनानै सिखारबाय बियो लोमजानाया दिनै एसे मोजां जासिनबाय गेलेदों आरोना मैया मोनानिफ्रायनो बांसिन गेलेसिनदों दलरखौनो थाया आरोना बे देहा मोजांबा गाखोला गाखोलि बिदिनो माने दुष्ट खालायबाय थायो ओमफ्राय लोमजानायखायनो बेस्रा दलर गाबबाय थानायल' जादों ओमफ्राय दिनैसो गोसो फ्रि स्रां मोनलायबाय आरोना मिनि भिडिअ बानायदोंबाबो गोसो फारसेथिं माने दरसि दुखु मोननाय दंमोन आरोना सायावल'सो ओरैनो मिनि भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय माबा मोनसे फिसाफ्रा लोमजायोबा साजायोबा बिराद दुखु मोनो आरोना ओंखायनो दिनै एसे मोजां मोननायखाय आहाबो मोजां मोनबाय आरोना फिसाफ्रा एसे देहाफ्रा मोजांबासो बिमाफ्राबो मोजां मोनो नालाय दिनै एसे मोजां मोननायखाय गेलेनायखाय मोजां मोनबाय आरोना आङो बिमा फिसा बाजाराव थांसै सासेखौ स्कुलाव थिनहरबाय उन्दुदो खालायबाय अखा खोरोमबाय थादों मोनायाव गिनानै उन्दुनो हायाखै अखा खोरोमबाथाय आं गिनो ओंखारो आरोना ओमफ्राय उन्दुनो हायाखै बिमानि फैसा माबायदि नागिरगासिनो नों सिखाव जाबाय मामिनि फैसा खावनो नागिरदों हरदो थगायलायो नुवाखै हरदो फैसा हरदो आदारा जोबनानै दंलाय आरोना आदार जोब्बाय माइरं लायनांगौ दङ बाजाराव माइरं लायनो नागिरदों आरोना आं बाजाराव थांनो नागिरदों फैसा आंनो थगायनानै जासिफ्लागासिनो दं नै हरदो हाननानै हरदो दे हाय लायबा दे हाय मामि देरसि हाय देरसि खोनानो हाय मालाय फैसा हाननाया आंनि जाथारदों नै थ' नायना सनाफोर दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना अननानै दसेबाबो नायदोलाय टाइम होनानै आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा वेलकाम खालायो भिडिअसफोरखौ नायनोल' दाथा आरोना मोजां मोनदोंबा कमेन्ट खालायहर लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालायनानै ला आरोना थुलखौनो गोजौआवसो दोननांगौ नैबे थुल गोजानि बिराद फाग्लि आंना फिसाजोआ आरोना ओरैबायदि बे थुल गोजाखौ नांगौ बेनो बुद्रु अबाव गाखोहैबाय थागोन आरोना बे थुलखौ लानानै बियो फैसा खावदों सनाया फैसा खावदों नै थ' ओंखारगोनसै आं फिसाखौ बानानै लागोनसै नै बाग्राखौबो हानखाबाय थांगोन आं फैनोसै थाबनो सोबाय फैसाखौ सोबाय बोलो बाबा होनदो दे गाराङानो दाखालि बे बिबैमोनाव थांनानै मा मोनजाबोखो गाराङानो एकदमबारे हौवानिसो जानानै दं थरायनानै बाबा मेरलाथार आयौ इसो आयौ इथिङा इस हाय होनलाय दे हाय होनलायसो आइदि होनगाबाय बाखांबाय थांसै फिसाखौ बानानै लाबाय एबार थांसैलाय होखावलांसै बिमा बुरिया स्कुटि दाब्रायनानै थांसैलाय माइरंल' लानानै फैगोन जेबो बुस्थु नाङा बोथोराबो मोजांथार सान्दुं गैया अखा हादोंमोन मोनायावबो ओंखारबाय जों थांनो नै ट्रेन फैलायबाय थांलाय फैलाय नामा बाजार मोनफैबाय आङो नै ओरैजाय माइरं नागिरलांसै आं ओइथिं बर' हिन्जावफोर फाननाय मोनबाय नै माइरंखौ रनजित बेसेबां बेला सुखानायालाय माइरंखौ लाखांबाय एबार पियास आरि लांनो नै एसे पियास जोबनानै दङ आलु आरिखौ लांखांनानै नै दालि लाफैलायबाय दालि जोबनानै दं दालि लांखानोसै बाजार थाजार लाखांजोब्बाय एबार जाग्रा लांनो फिसाजोबो नै एसे ब्रेड नाय हुरुটো দিয়ক केकखौ लांनोसै फिसाजोनो मोनसे ब्रेड आरि लाबाय आङो गाबोन फुङाव जानो लांखानोसै ओंखारबाय थानोबो मोना नालाय
बार्थडे केकआ सिनायानो बारा मोजां न'आव सफैफिनबाय दोहो दोहो सान्दुं गैयाबाबो नै सनायाबो न'आव सफैनायजों उन्दुनायजों नै उन्दुनो ओंखारथारबाय माने थुखैदोंना आङो दिनै ओंखायनो साफा मोजां मोनबाय बियो लोमजानायखाय दाख्लैबो साननै सानथामसो जाबायमोन आं थुखैयैया गुजुबाय थानाय मानायखायनो गोबाबाय थानाय देहा सुख गैया गोजाङो दै नांबानो गोजांस्रयो मानसिया ओंखायनो थुखैथाराखैमोन आङो दिनै थुखैनायखाय साफा मोनबायना बियो दा उन्दुबाय नै दहायबो खेननै उन्दुबाय बे दिनै थाब थाबनो बारा बिसिनायाव दोनबाय आं सिरिसो मोनबाय नै चक्लेट मोननायखायसो सिरि लोलो मा जादों सोनाया आयो मालाय ललिपप जादों नै नै लायदोलाय नै नै सोनाया ललिपप जादों मा सुखानाय बिदिखौसो हरदों आराय केजि दंनो 15 केजिल' लाबोदां दंखायो नालाय माखासे बिदिनो 15 केजिसो दंबावखायो दा न'आव ओमफ्राय थावबो लाबोखानानै दोनखाबाय आङो अखा बोथोर ना अखा हाबाय थाबाबो लायनो दिगदार जायो ओंखायनो अखा गारखानायावनो 15 केजि लाबोबावबाय आं आराय केजि दङ आराय केजि सोनानै दोनसै आङो गायग्रा हाबो गैया नालाय गरिब मानसि माथो खालायबावनो बायनानै जायाबानो उफाय गैया सोनानै दोनजोबसै माखै चक्लेट मोनजादों नालाय एकदम सिरियानो लाजाया जिरायनानै जानाया जाबाय था बुस्थुफोरखौबो बोस्रांनानै लाखाबाय सनाफोर बुस्थुफोरखौ बोस्रांजोबनानै लाबाय माइरं थाइरं सोनानै लाजोबबाय एबार संनांसिगौल' दिनैथ' समबार नालाय मिरामिस दिनै माबासो जागोन मा होनोमोनलाय दालिजों ओंखामजों ज' घि होनानै आलु दरनैसो होनानै लागाय लाथायसो ज' संनानै जानोसै सनाफोरनि जोंना लिसु बिफाङाव मा थायो मालायना लिसु थायोबा जोंना नै मा थायो वाव सबाय बिमा गोलाव गोलावसो थायो जोंना लिसु बिफाङाव नै लिसु बिफाङानो जोंना सबाय बिमासो थायोहाय नै सोरना बिदि थायो खोन्थाहरलाय कमेन्टआव जोंना सबाय बिमा माबासो थायो सबाय बिमासो थायो लिसुनि जायगायाव नै दा आरो मोनसे खोथा मैयानि भिडिअआव कमेन्टआव हरदों आरो बे आब' जबानि ब्लग इउटुबारजों माने भिडिअ लाबो बिमा सानैजों होननानै बुंदों आरो ना गोबाङानो सोङोबो आरो सिगाङावबो भिडिअसफोर फैखांखाबाय जबानि ब्लगा नोंनि मा जायो मा मायो होननानै सिगांनि भिडिअसफोराव मा होनोमोनलाय कमेन्ट फैखांखाबाय आरोखि ना थ' बेयाव जालि जायो जोंहा न' खाथिनि गामिनि होजोंनि मा मानबायखो मानो भिडिअ लाबोआ सानैजों होननानै बुङो आरो मानसिफ्रा माने है मा मानबाय थाखो मानो भिडिअ लाबोआ सानैजों होननानै बुङो आरोना है मा एम्फौ बेलाय आं बेजों भिडिअ लाबोयैनि खारनानो जाहैबाय आंनि बोरायनि एक्स गार्लफ्रेन्डसो आरोना बियो ओंखायनो आं बेजों भिडिअ लाबोनाय जाया आरो लाबोनायबो नङा आरोखि ना आङो मानो होनबा बिसोर सानैजों बिराद मोथो मोजां मोनलायलायोमोन ओमफ्राय आङो बिराद गामियाव थानानै मोजां मोनलायलायबायमोन बिसोरो ओमफ्राय लाखारनानै फैदों आं क'क्राझाराव खिथु गावबो फैफाबावबाय बियो ओमफ्राय फैनानै गारलाय होनानै बिराद थानैसो गारलाय होनो हादों आरोना आं ओंखायनो आं बेजों भिडिअखौ लाबोफाया ओंखायनो आं लेंहरा आंबो थाङा आरो गोसोलायफिनगोन ना बिसोरो नङाबा सानैजों ओंखायनो आङो भिडिअ लाबोनाय जायाखै आरोना बेजों थांलाय फैलाय खालामनाय बन्दथ' आङो थसनाफोर जेबो नङा आं माने बारा थांबांनाय जाखाया गोदोनिफ्रायनो हाबा जागोदानिफ्रायनो बिसिनाव आं माने बारा थांबांनायानो जाया आरोना मानो थांबांनाय जाया मिथिया आंबो बिदि बारा नालि गुलि बिदि माने थांबाय थानाय सानफ्रामबो थांबाय थानाय बेबायदि बारा थांबांखाया आरोना आं गोदोनिफ्रायनो आरो दाबो क'क्राझाराव थाफैनानै मेरला खाथियावनो भारा थाबाय बिदि एखमबा समाव थाङो नांगौबा मानो एखमबाफोर थाङो बेरायनो मानो ओमफ्राय बिदि ओरैनो नङैनि थांलाबाय थानाय जाखाया आरोना दानिल' नङा बे खोथाया गोदोनिफ्रायनो 2014आव आं हाबा जादोंना बिनिफ्रायनो आं बारा थांबांखानाय जाखाया आरोना बिसिनि न'आव गावबो बारा फैबांखाया आंबो बारा थांबांनाय जाखाया आरोना ओमफ्राय माजे समाय थांलाय फैलाय खालायो खिन्थु बिदि एथ' सानफ्रामबो नङैनि थांलाय फैलाय मानिबा थांलाय फैलाय बेबायदि आं बेजों बारा गैखाया आरोना थांलाय फैलाय जोंहा थ' बेनोसै मालाबा समाय मिलायबा खालायगोन भिडिअसफोरखौबो लाबोगोन मानो लाबोआ जानो नङा होनबा मालाबा समायफोरा मिलायबा लाबोगोन आरो दाथ' नै फिसाफोरनि फरायखानि दिनबो फैलायबाय थ' मिलायथ'वाखै लग्न'आ मिलायथ'वाखै आरोना सानैजों भिडिअ खालामनायनि मालाबा लग्न' मिलायबा जागोन भिडिअआ थ' बेनोसै आरोना सोनाफोर थ' नङा जेबो नङा बिदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जेबो नङा बेबायदि जेबो नङा थ' आरो आं बारा थांबांनायबो जाखाया नालाय बिसिनाव गोदोनिफ्रायनो दानिल' नङा बियो खाथियाव बेहाय हादानपारायाव भारा थाबाबो जों खाथि थादों ओमफ्राय ओरै दा बिसोर थाबाय थानाय जायगायावबो जों खाथि भारा थादों थेवबो बारा थांबांनाय जाखायामोन आरोना माजे समायल' थांनाय जाखायोमोन बिदि नङैनि थांबाय थानाय जाखायामोन आङो बिसिनाव थ' गोदोनिफ्रायबो आरो दाबो बिदिनोखा आरोखि ना
थ' जेबो गाज्रि मोनलायलायनायनि माबानायनि जेबो खोथा गैया बेहाय जेबो गाज्रि मोनलायलायाखै आं बारा थांबांनाय जाखाया आरोना बेबो फैबांनाय जाया आंबो बारा थांबांनाय जाया आरो बेबायदि दसे रेस्ट लाबाय आङो फिसाजोखौ फिसाजोजों दसे टाइम पास खालायबाय एबार ओंखाम ओंख्रि संसैलाय खर' मानदों थाखा फैसानि टेनसन जादों ओंखाम संसै ओंखाम उखैथारबाय ना सना नै सनायाबो ओंखाम संसै सनाफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला बावनो दोनथ'नोसै जायफ्रा नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो मोजां कमेन्ट खालायदोलाय बाय बाय